खुलुमबाय बर' खौरां इउट्यूब चेनेल नायगिरि नोंथांमोननिसिम दिनै नोंथांमोननो मोननैसो निउस आपडेट लानानै फैदों। भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि खौराङाव दङ सरकारा 2024 मायथाइनि गेजेराव बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनानै होआब्ला सोमावसारनायखौ जागायफिनगोन। बे खोथाखौ बुंथिदों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। गलाघाटआव जाफु 56थि जख'न्थायनि गेजेरजों बिथाङा फोरमायना होलांदों दि बिटिआर दफानि गेजेरजों सनितपुर आरो बिश्वनाथनि गामि सोसननाय आरो कार्बि आंलंनि एसटि हिल्स मोननांगौ मर्यादा बेफोर गासै बिथिङाव भारत सरकार आरो आसाम सरकारा जेरैबायदि खामानि मावनांगौ बेखौ लानानै थान्दै मेलनि गेजेरजों दाबि दिखांहरदों होनना बिथाङा बुंथिबावो। आरो एकर्डनि दफाफोरा मोजाङै मावफुंजाजोबनांगौ एबा आसाम सरकार आरो भारत सरकारा 2024 मायथाइनि गेजेरावनो मावफुंजोबना होनांगौ। सम थासेयावबो बिथांमोना मावफुंना होआब्ला 2024 मायथाइ जोबनायनि सिगां एबसुआ सोमावसारफिननो हागौ होनना बिथाङा बुंथिनानै होबावदों। बर'नि गेजेराव फिन गोदान आफाद जोनोम जाबावबाय नामा? नंगौ, गलाघाटनि दुलाराय बर' फरायसा आफादनि 56थि थान्दै जख'न्थायनि गेजेरजों मोनसे दुलाराय बर' बिमा गौथुम आफाद जोनोम मोनबाय। बर'नि समाजाव जाफ्लेबाय थानाय मोनसे जेंना जेरै नखर संसार गारनानै खारनाय, फिसाय फिसा गारनानै खारनाय आइजोफोरनि सायाव सांग्रांथि होनो थाखाय एबसु दालाय महरै बर' बिमा गौथुम मुंनि आफाद दानाय जादों होनना खौरां मोनदों। हिनजाव माहारियानो बिमा महरै नखरनि जौगानायाव गोबां बिहोमा दं। बिमा महरै संसार सिफायनाया गुन गोनां आइजोनि एबा जौगाखां नखर दानायनि सिमां गैयै सुबुंनिसो गुन। नखर संसार गारनानै खारग्रा सुबुंफोरनि सायाव गोख्रों राहा लागोन आरो बिमा महरै जौगाखां नखर दानायाव नोजोर लाखिगोन होननानै खौरां मोनदों। आरो बे गोदान आफादावनो लीला बसुमतारीखौ चिफ कनभेनर महरै थिसननाय जादों होनना खौरां मोननाय जादों। बर' बिजोंनि बिजाबफोराव गोरोन्थि सोदोब सेबखांनायनि दायनिगिरिया जादों SCERT-आनो। बे खोथाखौ बुंथिदों बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि बिथां प्रसान्त बर'आ। बावैसो सिगां सान बर' बिजोङाव जों गोदान सोदोब खोनानो मोननाय जादोंमोन। दा बे खोथाखौनो लानानै बिथां प्रसान्त बर'आ फोरमायना होदोंदि बे गोरोन्थि बिजाबनि दायनिगिरिया SCERT-आनो। बर' थुनलाइ आफाद आरो एबसुआ सिगाङावनो बे बिजाबखौ गनाया होनना SCERT आरो आसाम सरकारनो मिथिहोखानाय जादोंमोन। गनायना लानो हाया होनना मिथिहोनायावबो फिन आरो बे गोरोन्थि बिजाबखौनो हरफिनबावनानै दिनै बेबायदि मोगा-मोगि जेंना जानो गोनां जादों होननानै बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि बिथां प्रसान्त बर'आ फोरमायनानै होदों। मानसि गोमादों। चिरां जिल्ला बासुगावनि सिङाव थानाय थिलागावनि थागिबि बिफा रुंसारि जयमत दैमारिनि फिसाज्ला जोंख्लाब दैमारिया थांनाय 2 फेब्रुवारि साननिफ्रायनो गोमानानै दं। नखरनिफ्राय मिथिहोनाय बायदिब्ला देहायारि नोरजिया जोंख्लाब दैमारिखौ दिनै कक्राझार सहरजों नांजाबनाय हाब्रुबारियाव दं होननानै मिथिमोनदों। नाथाय नखरा दासिमबो गोमाना थानाय जोंख्लाब दैमारिखौ नागिरनानै मोनाखै। जोंख्लाब दैमारिखौ सोरबाफोर सुबुङा नुनानै नखरनो मिथिहोहरनो एबा खौरां हरनो हायोब्ला नोगोद 10,000 रां बान्था होनो फोसावनानै होदों। नखरनिफ्राय जुदि सोरबाफोर सुबुङा गोमानाय जोंख्लाब दैमारिखौ नुसनोब्ला 60017111673 एबा 9101498723 जानबुं नाम्बाराव खोन्थाहरनो खावलायदों नखरनि सुबुंफोरा। भिडिअ नायगिरि नोंथांमोनखौ बयखौबो गोजोननाय जासिहरबाय आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनो खावलायहरनाय थाबाय। गोजोन्थों।